गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ खाग्राबारि दखरा एफसिआ बोसोरफ्रोमबो 4 एप्रिलखौ दुखु सान महरै फालिबाय थाबोदों। देग्लायबो 30थि दुखु सानखौ दहला सुबा गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंदों। हाबाफारि बायदि फुंबिलिनि गोथार आरजखौ जागायनानै आफादनि फिरफिलाखौ ससे बिरहोयो खाग्राबारि दखरा एफसिनि आफादगिरि रमेश चन्द्र बर'आ। मुंख्लंनि मुङाव बिबार बावजेनो खाग्राबारि दखरा एफसिनि बारग' आफादगिरि महर सिं दैमारिया गोजोन आरो खौसेथिनि थाखाय फारौ बिरहोयो उदालगुरि जिल्ला एफसिनि आफादगिरि लहित चन्द्र बर'आ। दुखु सान फालिनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै लानाय गेवलां सावराय मेलाव बाहागो लायो मिरु एफसिनि आफादगिरि मानाव गेदेर दिपेन बर'आ। गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बिथाङा 1990 मायथाइनि 4 एप्रिलाव एफसिनि सावराय मेलाव हारनोनो हाथियार लाग्रा हानजानि खारसि बिरसि गाग्लोबनायाव साद' मावथि सुबुंनि जिउ गारनांनाया जोबोद दुखुनांथावमोन होननानै हारियाव हाथियारनि सोमावसारनाय जायामोनब्ला बैसोर सुबुंफ्रा दिनै जोंजों लोगोसे जयैनो थांनानै थागौमोन होननानै बिबुंथि लाखियो। BTRनि बाक्सा जिल्लानि ककलाबारि समस्तिनि गियान लैथो सोलोंसालियाव गियान धर्म समाज, गिट्स माल्टिपार्पस कअपारेटिभ ससाइटि लिमिटेड आरो बागुरुम्बा फिल्म ससाइटिनि बानजायनायाव बर'फोरनि गोमालांनाय गाब नागिरनानै खारिमिनारि सावथुननि थाखाय लाहार फाहार खालामनाय सावगारि दैखांनाय दान्दिसे समनि नुथायखौ नुनो मोन्दों। इउपिपिएल BJP जथाय दोलोनिफ्राय गोदानै रायजो सभानि MP महरै बिसायख'जानाय रोनगोरा नार्जारि बिथाङा रायजो सभायाव गावनि बिमा बर' रावजोंनो समायखिरा लाबाय। मख'नो गोनांदि बिथांनि बर' रावजों समायखिरा लानाया बर' हारिनि थाखाय बाख्नायथाव। बिदिनो मानगोनां रायजो सभानि MP बिथाङा बर' रावखौ गोजौ थाखोआव लाना थांनानै बर' रावखौ फेहेरनायाव मैखोमै बाहागो लागोनखौ मिजिंथिबाय। समायखिरा लायोदि आंहा आयेन खान्थिजों सुजुजानाय भारत संबिजिरनि फारसे फोथायनाय थागोन आरो भारतनि सार्वभौमत्व आरो गोरोबथिखौ रैखा खालामगोन। अदेबानि आंनो मावनो होनाय बिबान। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। दुखुनि खौरां, सासे बर' फिसाया केरेलायाव 2 बोसोर जाबाय। न'खराव जेबो खौरां गैया। सावगारियाव नुनाय बे मानसिया बाक्सा जिल्लानि सालबारि पुलिस थानानि सिङाव थानाय दंफार गामिनि। मुङा आर्मि केरकाटारि। बिथाङा केरेला रायजोआव खामानि मावनो थांनाया 3 बोसोर जाबाय। नाथाय थांनायनिफ्राय न'आव खबर हरैया 2 बोसोरानो जाबाय। बेखायनो सोरबाफोर बहाबा नुदोंब्ला 9074342259 बे जानबुं नम्बराव खबर हरनो खावलायहरदों। क'क्राझाराव सोरखारि नङै गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि आरो साख्रि मावग्राफोरनि 3 घन्टा धर्ना हाबाफारि। BTCनि बाजेट जथुमनि समावनो क'क्राझाराव सोरखारि नङै गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि गौथुम आरो सरकारि नङै साख्रि मावग्राफोरा क'क्राझाराव गोख्रों 3 घन्टा धर्ना हाबाफारि दिन्थिफुङो। BTR सक्तिनि 6.3 दफा बायदियै सरकारि नङै फरायसालिफोरखौ थाबैनो प्रभिन्सियेलाइज खालामनांगौनि दाबिजों दिनै क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरिनि लांगोनायाव फोरोंगिरिफ्रा गोख्रों धर्ना हाबाफारि मावफुङो। गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि PGSUजों खुंजानाय पार्सिडि उइक 2022 आ जोबनानै थांबाय। फारिलाइयाव थि खालामखानाय बायदि हारिमुआरि हानजा सुनाय बादायलायनायाबो मोजाङै मोजां जोबनानै थाङो। गोजोनथाव बाथ्रादि बे हानजा सुनायाव बर' बिफानाबो बादायारि हिसाबै बाहागो लादोंमोन आरो गोबांथार बिफान आरो हस्टेलफ्राबो बादायारि हिसाबै बाहागो लानायखौ नुनो मोन्दोंब्लाबो नाथाय बेफोरनि गेजेरावबो बर' बिफाना सिटे मासिखौ आवग्रिनो हानाया गोग्गाथाव आरो बाख्नायथाव। बिनि थाखाय अनजालु फरायसाफोरखौ बर' बिफाननि जानानै हाजासे साबायखर होदों। बिथांमोननि नाजानायावनो बर' बिफाननि मुङा अरायबो गोजौआव। दानिया फैदो जोबथा खौराङाव। रंजालि बैसागो बोथोरा फैलायगौ। रायजो नाङै रंजालि बैसागो फालिनो साखाफारा खालामदों। बे समाव रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया रायजोनि गासै 1262 बिहु कमिटिनो बिहु खुंनो एबा फालिनो रां अनसुंथाइ होनो फोसावदों। मख'नो गोनांदि बैसागुनि समाव फांसन खुंनो रायजोनाव रां खांनायखौ बन्द खालामनो आसाम सरकारा थांखि लादों। बेनिनो हाबाफारि बायदि रायजोनि बिहु कमिटिनो सरकारा बिहु खुंनो रांनि चेकखौ गिबि मन्थ्रिया मैया गथायो। मिथिनाय बायदिब्ला मोनसे बिहु कमिटिनो आसाम सरकारा 1.5 लाख रां गथायदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।